हेलौ लोगोफोर, नोंथांमोन बयखौबो आंनि गोदान भिडिअआव बरायहरबाय। आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङै दङ आरो नोंथाङा आंनि भिडिअआव गोदानब्ला चेनेलाव गोदानब्ला प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, जाहाथे नोंथाङा आरोबाव नेक्स्ट टाइम भिडिअखौ लोगो थाबैनो आं नुनो मोनो। बेयो नोंथांमोननि सायाव मोनसे स्पेसियेल टपिकखौ लानानै फैदों। टपिकआ बेनो जे बावैसो सिगां मेट्रिक आनजादाव जायफ्रा उथ्रिसारनो हाबाय बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय गिबियावनो कंग्रेचुलेसन जासिहरदों आरो बिथांमोननि गारजेन बिमा बिफा बिथांमोननिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय बावनाय आरो हामलायनायखौ बावहरदों। आसा खालामो जायफ्रा दिनैहाय पास जाबाय बिथांमोननि इयुननि जिउआ मोजां जाथों आरो बिथांमोननि थांखिफोरा जाफुंसारथों। बिथांमोना जिखि लामायाव थाङा मानो बा जिखि लाइनजों थाङा मानो, जिखि लाइनाव एडमिसन लाया मानो, जेरै आर्ट्स साइन्स कमार्स बायदिसिना जेरावखि थाङा मानो, जाहाथे बिथांमोना साक्सेस जायो बेनि थाखाय आं इसोरनियाव आरज गाबबाय। दा बेजों लोगोसे आङो स्पेसियेल टपिकआ बेनो जे साननैसो सिगांनिफ्राय जोङो प्रेस मिट खालामनाय नुबाय थादों जे सोरबाया जे अल आसाम चिरां डिस्ट्रिक्टआ 5% टपआव थाहैनायखौहाय सोरबा बायदिया दिनै पलिटिकेलि लानो नागिरदों बा पलिटिक्स खालामनो नागिरदों बा क्रेडिट लानो नागिरदों। दा खोथाया बेबायदि जानो नाङा। बे रिजाल्टखौ लानानै पलिटिक्स दा खालाम आरो बे स्टुडेन्टफोरखौ लानानै नोंथांमोना पलिटिक्स दा खालाम। आं सोरबा बबेबा मोनसे राजखान्थि हान्जाखौल' आं खावलायाखै, मोनफ्रोमखौबो आं खावलायदों, साफ्रोमखौबो खावलायदों आरो बयखौबो खावलायदों जाहाथे बेखौ लानानै राजखान्थि खालामा। मानो होनोब्ला फरायसाफोरनि मोजांखौ जों हास्थायनांगौ। फरायसाफोर आरो जोंनि इयुन, जोंनो मोजां अफिसार्सफोर नांगौ। जोंनो बिथांमोनहानो गाबोननि जोंनि थाखाय मोजां अफिसार जाहैगोन, बेखौ जों बेजिकलि हायो। दा बेखौनो आं खावलायगोन दे बेफोरबायदि गावजों गाव पलिटिक्स खालामलायनाय बा क्रेडिट लालायनायखौ ज्राब दोननानै दिनै जायफोरानाखि बिटिसि काउन्सिलखौ सालायबाय थादों बिथांमोनखौ आं खावलायगोन जे बिटिसि सरकारनिफ्राय जायफ्रानाखि गोरिब न'खरनिफ्राय दिनै मोजां पार्सेन्टेज लानानै पास खालामनो हाबाय जायफोर फरायसुलि बिथांमोनखौहाय राङारि मदद होनांगौ, राङारि अनसुंथाइ होनांगौ, जाहाथे बिथांमोना एडमिसन लानायानो होन, लेखा बायनायानो होन, ड्रेस बायदिसिना खरसायानो होन, जाहाथे बिथांमोननि थाखाय एसेबाबो हेफाजाब होयो। दा बेनि थाखायनो आं बिटिसि सरकारखौ खावलायहरदों, आंनि गोसो गोरबोनिफ्राय गले खावलायनो लुबैयो जे साफ्रोमबो फरायसाफोरखौ हायाब्लाबो माखासे गोरिब थाखोनि जायफोरनि बिमा बिफाया हाजिरा खामला मावनानै गथ'फोरखौ फोरोङो बैसोरबायदि गारजेननि गथ' गथायफोरखौ जाहाथे हेफाजाब खालामो, राङारि अनसुंथाइ होयो, बेखौनो आं खावलायहरदों। मानो होनब्ला जोङो बुंनायखौ बा जोङो बयबो लुगैयो जे IAS IPS अफिसार जानाय, डक्टर इन्जिनियार जानाय, जों बेखौ बयबो लुबैदों। दा जोङो बिथांमोनखौ इयुनाव जोंनि सासे गिदिर अफिसार, डक्टर इन्जिनियार, IPS अफिसार, IAS अफिसार बा सिभिल अफिसार्सफ्राव जुदि सिभिल सार्भिसफ्राव जों लुबैदोंब्ला बिथांमोनखौ जोङो हेफाजाबबो होनो नांगोन। हेफाजाबा ओरैबायदि जों बिसोरखौ बुंबाल' जानाय नङा जे डक्टर जानांगोन नों ओरैबायदि जाथारनांगोन होननानै बुंबाल' जानाय नङा, मटिभेट होबाल' जानाय नङा। बिथांमोनखौ जोङो राङारि अनसुंथाइबो होनांगोन। बिथांमोननि इसुसफ्रा मा, बिथांमोननि प्रब्लेमा मा, बेखौबो जोङो नायनांगोन आरो बिथांमोनखौ जों हेफाजाब होथारनांगोन। मानो होनोब्ला फरायनायनि बेलायाव निस्सय फाइनेन्सियेल सापर्ट नांथारगौ। जायफोर बिथांमोनहा दिनैहाय गोरिब थाखो नाथाय गोजौ लेभेलावहाय फरायनो थाखाय बिथांमोना एडमिसन लानायनि खाबु गैया राङारि हालोदखौ नायनानै। दा बैसोरबायदि कन्डिसनखौ नायनानै हेफाजाब होनांगौ। आं बुंनो सानाखि माने फाइनेन्सियेलि जेबो इफेक्ट खालामा होननानै, खिन्थु फाइनेन्सियेल इफेक्टबो खालामो होननानै बुंनो हायो। मानो होनोब्ला फाइनेन्सियेल गैयाबा दिनैहाय गोजौ लेभेलावहाय बोरैहाय थांनो, मोजां इनस्टिट्युटफ्राव बोरैहाय एडमिसन लाहैनो हानो, फाइनेन्सियेल जुदि प्रब्लेमब्ला, थाखा फैसा जुदि गैयाब्ला मोजां इनस्टिट्युसनफ्राव बोरै एडमिसन लाहैनो हानो। दा बेनिखायनो फाइनेन्सियेलाबो नांथारगौ। दा बेनि थाखायनो दिनै जों नुदों, जों मिथिगौ दे सासे गोरिब गुन्द्रानि न'खरनि गथ'आबो मोजां पार्सेन्टेज लानानै पास खालामनो हादों आरो हायो, आरो इयुनाव सासे मोजां मानसि जाहैनो हायो, गिदिर अफिसार जाहैनो हायो, दा सासे दैदेनगिरि जाहैनो हायो। दा बेनिखायनो जोङो बैसोरबायदि न'खरनि
फरायसुला फरायसाफोरखौ जोङो हेफाजाब होथारनांगोन। दा बेनिखायनो आङो BTC सरकारखौ जोबथारनायाव आरो खावलायबावबाय जाहाथे बिथांमोननो राङारि अनसुंथाइ होयो आरो राङारि अनसुंथाइ होनानै बिथांमोननि फरायनायाव जाहाथे हेफाजाब होयो बेखौनो आं खावलायहरबाय। दा भिडिअ'आ बेखिनियानोमोन आरो भिडिअ'खौ नोंथांमोनहा मोजां मोनदोंबा लाइक खालाम, शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालाम आरो अननानै भिडिअ'खौ शेयार खालाम जाहाथे बे भिडिअ'नि गेजेरजों सोरबा सासे लिडारनाव गोसोआव नांहैयो, गोसोआव साननो फैयो। बेनि थाखाय आङो बे भिडिअ'खौ बानायनाय जादों आरो माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोनहा निमाहा होगोन होननानै आङो आसा खालामबाय। दिनैनि भिडिअ'खौ आं बेखिनियावनो फोजोबबाय। खुलुमबाय।